गोजोनथावना सम आरो बे गोजोनथावना जाबाय दिनै साहित्य अकादेमि। खुलुमबाय, गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों। जेब्ला माने बियो रादाबा फैबाय, दा बेबायदि रादाबखौ नेनानै दंमोन नामा? बोरै मोना? सक जादों आङो। आरो बेनिफ्राय माब्लानिफ्राय लिरनायखौ जागायजेनदों? आङो क्लास सिक्सनिफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन। क्लास सिक्सआव आङो 2008मोन। 2008निफ्राय आं लिरनायखौ जागायजेनदों आरो दासिम बिदिनो लिरगासिनो दङ। दासिम मोनबेसे बिजाबा सेबखांजाखो? औ, गांनै। औ, गांनैबो पयेट्रि बुक। आं बांसिन खन्थाइखौनो लिरखायो। आदसा, बे खन्थाइनो लिरनायनि समाव बेबायदि बान्था मोनगोन होननानै माब्लाबा सानदोंमोन ना? बिदि सानफेराखैमोन, सानाखै। माखासे लिरनायनि मोनसे जाहोन थायो। औ। नोंनि जाहोनफोरा मामोन? लिरनायनि इन्सपिरेसनाथ' आंनि बिफा। स' बिथांखौनो गोसोखांनानै बांसिन खन्थाइफोरखौ आं लिरनाय जायो आरो। आरो इयुनाव मा मा बिथांखि लानानै लिरनायनि मिजिं लादों? इयुनावथ' लिरलांगोन बिदिनो। दायोथ' रेसपनसिबिलिटियाबो बारायबाय आरो आं बर' थुनलाइयाव जेसेबांखिनि कन्ट्रिबिउट खालामदों बा आं खालामाखैबो जानो हागौ, बर' थुनलाइयाव आं मा बिहोमा होदों आं बेखौ मिथिया, बाट बर' थुनलाइया आंनो मोनसे सिनायथि होदों, बेनो। जों नैबे समाव जुदि नोंथांखौ सोंबा खोलोम आरो थुंग्रि बेबो मोननैबो गोहो। औ। नों बबेखौ चयस खालामो? खोलोम, बेजोंनो नांथानानै दङ जेथिया। औ, बेनो। बेनिखायनो बुंनाय औ। जायो। औ। A औ। pen is mightier औ than the sword. औ, थुंग्रिनिख्रुइ खोलोमा गोफारसिन होननानै। औ, ओं। आदसा, बेनिफ्राय मा मा बिथिंखौ लानानै खन्थाइफोरा बांसिनै सुजुनो गोसो फैयो? फेमिनिजिम, फेमिनिजिमनि सायाव लिरनाय जायो, रमान्टिक एसे एनै लिरनाय जायो, बेनिफ्राय लिमारिकबो लिरो आरो बिदिनो आरो एसे मा होनो जेनेबा समाजखौ लानानै बा बर' हारिखौ लानानै लिरनाय जायो आरो बाबाखौ लानानै। अके, बे थासारिखौ लानानै लिरनाय जायो। आरो बांसिनै जों नुबाय जोंनि जि समाजनि माखासे जि नेमखान्थिफोरखौ सिफायनायखौ नुयो, बे बेलायाव बिथांमोननिसिम मा होनना खावलायनाय दिनै बेलायाव, जिहेथु नोंथाङा सासे लाइमोन आइजो लिरगिरि जाबाय? औ, खायसे खामानिफोराव जेनेबा आइजोफोरखौ एसे डमिनेट खालामनानै दोननाया दासिमबो दङ, दासिमबो दङ, हिनजावसासो होननानै दासिमबो दङ। स' बेखिनि माबाखौ गारनांगौ, जोंनि समाजा लाखिनो नांला आरो बे आइजोसो बा हिनजावसासो बा फिसाजोसो होननानै बेखिनि जि नेगेटिभ साननायफोर दङ बा एसे लोरबां सानो, आइजो होननाय लोगो लोगोनो एसे लोरबां सानो, स' बेखिनिखौ गारनांगौ, बेनो आरो। बयबो समान। औ, बयबो समान। समान मोनथायखौ होनांगौ। दिनै जे बिजाबनि थाखाय मोनबाय बेखौ रायजोफोरनो बुंनो हागोन नामा? जे बिजाबनि थाखाय बान्थाखौ बिजाबा मोनबाय। औ, बिजाबनि मुङा समजिउ आरो खन्थाइ बिजाबमोन। थांनाय 2022आव बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामनानै होदोंमोन। बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे बिजाबखौ माने पाब्लिस खालामामोनब्ला बे बिजाबा माने माब्ला मोगथां महर मोनगौमोन आं बेखौ मिथिया। अके, अब्लाबो जों नुबाय बर'नि गेजेराव बिजाब फरायनायफ्रा जोबोद खम। औ। लाइमोनफोरनि औ। गोबां बिबान दङ, औ। खिन्थु बिथांमोना दिनैसिम औ। फराया। औ। बिथांमोननिसिम मा होनना खावलायगोन दिनै गोथार बुब्लियाव? जों बिजाब फरायनायखौ मोनसे हेबिट महरै लानो नांसिगौ बा लानो नाजानांगौ। जोङो लाइमोनफोरा, लाइमोनफोराल' नङा, मानसियानो जेनेबा बिजाबखौ मोनसे बिजाब फरायनायखौ मोनसे हुदा महरै लायोब्ला जों हायो। जों बांसिन ओरैनो मबाइलावसो नायनानै टाइम वेस्ट खालामो, मबाइल, फेसबुक, वाट्सएप बिराद इउस खालामो जोङो, बेफोराव माने इउस खालामनानैनो जोंहा बिराद टाइमफ्रा थाङो। स' मबाइल बे ससियेल मिडियायाव बांद्राय बिदि एक्टिभ थायालासिनो थानोबो नांगौ। पजिटिभ माबाबो दङ ससियेल मिडियाया, बाट एसे जानगाराव थानानै फरायनायखौबो जुदि लाखिलाङोब्ला अब्लानिया साबसिन जायो आरो। जों मिथिना मोनदों नोंथाङा खन्थाइ लिरनायजों लिरनायनि बेलाजों लोगोसे जौसिन फरायसालियावबो फोरोंगासिनो दङ, आरो मा मा खामानियाव बेस्थ' जागासिनो दं? दायो खन्थाइ लिरनायजों लोगोसे दाबावैसो NCERT निफ्राय बड' मिडियामावबो माने फरायनो मोनसिगोन HS खौ 11 12खौ होननानै जि डिक्लेयार जाबाय। बड' बिजाबाबो जोंहा रेडि जाखाबाय। बे बड' बिजाबाव इक'न'मिक्सनि पार्टखौ एज ए ट्रेन्सलेटर हिसाबै आंबो दंमोन, आं हारसिं नङा, आंजों लोगोसे आरो दंबावो ट्रेन्सलेटार्सफोर। स' बेयाव दंमोन आरो आंबो। आरो फार्स्ट इयारनि ट्रेन्सलेसनखौ जोङो फोजोब्बाय, फोजोबनानै दायो बिजाबाबो नै जुलाइफोराव फैनो हागौ। बेनिफ्राय दायो सेकेन्ड इयारनि ट्रेन्सलेसननि एसे खामानि दं, मावगासिनो दं दायो। जेब्ला माने फरायसालिफ्राव थांनाय गैया, अब्ला बे समाव समखौ बोरै बारहरो? लिरनायावनो होननानै बुंनांसिगोन ओं। लिरनायजों बेस्थ' थायो नङा होमबा? लिरनायजों आरो लिरनाय, आं गाव लिरनायनिख्रुइ बांसिन आं मालायनि बिजाब फरायो। दाननांदो। जिहेथु माइनावबो सासे आइजो हिसाबै दा बिमा हिसाबै दिनै बर' समाजनि थाखाय मा होननानै खावलायगोन नैबे समाव? बर' समाजनि थाखाय मोजां जादों होननानै खावलाय सान, मोजां गोजोननाय मोनदों आरो मोजां जादों। दा जेनेबा खोब गावनि खस्थ' खालामनाय नाजानायनि गेजेरजों बेखिनियाखौ सफैनो हाबाय। जों नुयो बांसिन माने आइजो गथ'फोरखौ बिमाफोरा माने आइजो हिन्जावसासो होननानै एसे गारना दोननो नागिरो बिथांमोननि थाखाय मा? खिन्थु दिनै हिन्जावसाया माने गोग्गानाय लाबोदों। बिदि हिन्जावसासो होननानै गारना दोनसोनाया माने गोरोन्थि जायो आरो हिन्जावसायाबोदि हौवासाबोथ' समान जौगानो हायो बा सोलोंथाइ लानो हायो। हयथ' किसुमाना बिनिख्रुइ बांसिनबो सोलोंथाइखौ लानानै मोजां साक्सेस जानो हायो। बिदि आइजो हिन्जावसासो होननानै गारना दोनोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो। आइजो गथ'खौबो मोजां खाबुखौ होनांगौ। आइजो गथ'नो मोजां खाबुखौ होयोब्ला आइजो गथ'आबो देरहानो हायो, गावनि थांखिजों सहैनो हायो। खाबुखौ होनांगोन बिगोमाया बा बिमा बिफाया। बेनो जिखिनि सोलोंथाइ लानांगौ, बिनि जिखिनि गावनि गोसो दोङो, बेखौ खाबु होनो हानांगोन आरो अब्लानो आइजो गथ'आबो गावनि थांखियाव सहैनो हायो। साना उदालगुरि जिल्ला हिसाबै गोजोनथाव लाबोदों। दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय, जिल्ला आफादनिफ्राय माबायदि? नंगौ, दिनै उदालगुरि बाखि हिसाबै जों बयबो रंजादों जे जोंनिनो उदालगुरिनिफ्राय बिनानाव माइनावश्री दैमारिया दिनै 2023नि साहित्य एकादेमि युवा पुरस्कार, बेयो सम जिउ आरो दद दद बे माने बिजाबनि एगेन्स्टआव मोननो हादों आरो बिनि थाखाय जों खुब माने रंजादों। आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों खुब रंजादों आरो बे हिसाबैनो जों बिथांखौ दिनै माने कंग्रेचुलेसन बा बरायनो थाखाय जों फैदों, खारन बेयो जोंनि थाखाय खुब गौरबनि बाथ्रा जे बेखिनि बयसआव बिथांजोआ माने दिनै बे एवार्डखौ मोननो थाखाय सयखम जादों। आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ इयुन जिबनाव जाहाथे लिटारेरि सेक्सनाव बर' हारिनि थाखाय गोबां बेबायदि कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन, बेखौ आं आसा खालामदों। आरो दिनैसिमहालागै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने सेन्ट्रेलि डिस्ट्रिक्टफोराव जों माउथ पिस माखासे दिहुननाय जायो आरो बैफोर माउथ पिसफोराव माने खोब गोबां समफोरावनो जों मोनसे नङा मोनसे बेबायदि आर्टिकेल बिथांजोनिफ्राय जों मोनबोदों। आरो गोबां समफ्राव माने बिथांनि जिथु बेकग्राउन्ड, माने बिफाया एबसुनि सासे आफादगिरि हिसाबै सहिद जालांनाय मुंख्लं फोरदाना दैमारिनि जिहेथु फिसाजो हिसाबै खोब मोनसे जातिय मोनसे स्पिरिट थानाय हिसाबै गोबां समफोराव माने जोंनि आन्दलनजों गोरोबनानै माखासेफोर माने आर्टिकेलफोरखौ लिरबोदों। आरो बे हिसाबै जाय आर्टिकेलफोरा जोंनि इयुन जेनेरेसनखौबो जथेस्थ'खिनि माने उत्साहित खालामो जातिय मोनसे स्पिरिटखौ लाखिलांनो थाखाय, बे हिसाबै बिथां बिनानाव माइनावश्री दैमारि बिथांखौ जों साबायखर बावगोन आरो आसा खालामदों बिथांनि इयुन जिबना ब्राइट जाथों आरो बर' हारिखौ लिटारेरि सेक्सनाव माने बेबायदिनो सिबिलांबाय थानो हाथों, बेखौ जोङो गसाइनिसिम आर'ज गाबगोन। आरो लोगोसेनो बिथांनि जिखिनि सामाजिक जिबन, बेबो खोब मोजाङै जालांथों, बेखौ जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थायो।